नाय मासे सैमाया बेसेबां आथिं लेंग्राखौ लानानै थाबायबावनो गोनां जाखो? बिसोर मिथिसिगौ गावनि आथिं थोंसे लेंग्रा जानायाव, गावनि थांनांगौ हान्थिनायाव, गावनि थांनांगौ थांखियाव सहैनायाव बेसेबांबा दुखु खस्थ' सहायनानैब्लाबो गावनि थांखियाव थांनो, खाजा नागिरनो, जानाय लोंनाय नागिरनो थाखाय बेसेबां दुखु खस्थ' सहायनो गोनां जादों बे सैमा मासेया। सैमाया सानदों आंनि आथिङा जुदि लेंग्रा जायामोनब्ला आङो गुबुनफोरबायदि जोबोद खारथिंलाबायनो हागौमोन, नाथाय मा खालामनो बियो सानदों। बे सैमाखौ नाय, बियो दैयाव दुगैगासिनो दं, लासै लासै थांगासिनो दं। औ औ औ औ औ औ